Hallelujah, praise the Lord. सिगां सिगां जोंनि गोजौसिनथारनि मान आरो महिमाजों बुंफबनानै थानाय बोलोग्रा पबित्र प्रभु जिसुखौ आं बे समाव हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों। बे समखौ इसोरा जों बयनोबो जगायनायनि थाखाय आरो लोगोसे आंनि बे इउटुब चेनेलखौ नायबाय थानाय आंनि आंगो लोगो लोगोरिफोर साफ्रोमनिसिमबो बे समाव आंनि थार जिउनि लामा इउटुब चेनेलनि जानानै गोजोननाय, अन्नाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि अनलायग्रा बिदा फंबाय, लोगो लोगोरि नोंथांमोन, आङो बे समावहाय नोंथांमोनजों इसोरनि गाहाम बाथ्रा सोलोंज्लायनो थाखाय फैदों। आं मोनसे टपिक लानानै फैदों दिनै। बे टपिकआनो जाबाय इसोरा साफ्रोम सुबुंखौ जिराय होनो लेंदों। Praise the Lord. आं दिनै बे टपिकखौ लानानै नोंथांमोनजों लोगोसे फंनैसो इसोरनि बाथ्राखौ सोलोंगोन। नंगौ, इसोरा जों साफ्रोम सुबुंखौ बियो सोरजिदों, बियो दादों आरो जोंनो समायना रमायना महर मुस्रि इसोरा होदों। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आरो बे इसोरा जों सुबुं हारिखौ गावनो सोरजिनायखाय जोंनि गाहामखौ, जोंनि सान्तिखौ, जोंनि रंजानायखौ इसोरा जेब्लायबो हास्थायो। Praise the Lord. बिनिखायनो दिनै इसोरा जोंखौ लेंदों। मानो? जिराय होनो थाखाय, सान्तिखौ होनो थाखाय, गोजोननायखौ होनो थाखाय। Praise the Lord. फै अनलायग्रा लोगोफोर, इसोरा जोंखौ माबायदि लेंदों, जोङो बे इसोरनि बोसोनखौ जोङो नायनानै लाग्रोनि। Praise the Lord. माथाइनि 17 बालाब 28, 29 आरो 30 सिरियाव इसोरनि बोसोना मा बुंदों, जों बेखौ नायनि। Praise the Lord. बहाय बुंदों, ओ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, नोंसोरो आंनियाव फै, आं नोंसोरखौ जिरायहोगोन। नोंसोरो आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो, मानोना आङो सोद्रोमा आरो गुरै। आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन, मानोना आंनि जुंगाला बाननो गोरलै आरो नोंसोरनो आं बानहोगोन बिबाना रेजें। Praise the Lord. अनलायग्रा बिदा फंबायफोर, नाय, इसोरा जोंखौ माबायदि अनदों आरो इसोरा जोंखौ माबायदि लेंदों आरो इसोरा जोंनि जिबनाव माबायदि गोजोननाय सान्तिखौ होनो इस्सा जादों। Praise the Lord. नोंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर, इसोरा अनख', इसोरा दयालु, इसोरा जोंनि दुखु दाहाखौ बियो माब्लाबाबो लुबैया। बियो जोंनि जेब्लायबो रंजानाय, जोंनि सान्तिखौ इसोरा लुबैयो। बेनिखायनो इसोरा बुंदों, ओ बिबान गिलिर बाननानै मेंनाय सुबुंफोर, नोंसोरो आंनियाव फै। Praise the Lord. नंगौ, जों दिनै संसाराव थानायाव जों गोबां सुबुङा संसारनि समस्याजों जों गोबां दिखांनो हायै बिबानफोरबादि बाननानै दङ, जायनि जाहोनाव जों गोबां समस्या, गोबां थारनाखौ रुजुनख'नो हायैयाव जों दिनै लेलायनांगौ जानानै थायो। नाथाय इसोरा बेबायदि गासैनिफ्रायबो नोंथांखौ बासायनो, नोंथांखौ सान्ति होनो दिनै लेंदों। Praise the Lord. जों दिनै संसाराव थानाय गोबां सुबुङा जों दिनै सैनांनायजों दङ। जों दिनै दुखु दाहाजों, अभाबजों, समस्याजों जों दिनै भुगिनानै दङ। नाथाय बे नोंथांनि समस्याखौ इसोरा समादान खालामनो जेब्लायबो इस्सा दङ। जों दिनै गोबां बेमार आजारफोरजों सैनांनानै जों बिसनाफ्राव दें दें जों गोग्लैसोनानै थायो। गोबां डाक्टर, गोबां कबिराजफोरनाव जों सिकित्सा खालामो, नाथाय जों सोखाजानायखौ मोना।। जायनि जाहोनाव जोंनि न'खरफ्रा गासै साय सम्पथिफ्रा जोबस्रांलाङो। आरो जेब्ला साय सम्पथिया जोबस्रांलाङो, जों अब्ला गोबां दुखु आरो दाहा जों सैनो गोनां जायो। जोंनि न'खर जानाय, जोंनि न'खर खुंलांनाय गासैबो लोरबां थेर बेथेर जायो। दिनै बेबायदि बेमार आजारजों दें दें सैनांनाय, भुगिनांनाय, गोग्लैसोना थानाय सुबुंफोरखौबो दिनै इसोरा सान्थि होनो थाखाय बियो जेब्लायबो हास्थायो। प्रेज the Lord. अनलायग्रा लोगोफोर, बेबायदिनो गोबां सुबुंखौ दिनै सैताना खाख्रबनानै दोनो। जायफोरा सैतानजों खाख्रबजायो, बिसोरनि न'खरफ्रा जेब्लायबो दुखुआव गोग्लैनानै थानो गोनां जायो। सैतानजों खाख्रबजानानै, सैतानजों नासयजानानै गोबां सुबुंफ्रा फाग्ला फाग्लिफोर जायो ना। अनलायग्रा लोगोफोर, सैताना मानसिनो गोजोननाय होनो हाया। सैताना जेब्लाबो मानसिखौ असान्थि खालामो। सैताना जेब्लाबो मानसिखौ दुखुआव खोख्लैनो इस्सा जायो। बिनियाव अन्नाय गैया। बिनिखायनो बियो मानसिखौ खाख्रबनानै दुखु आरो दाहायाव बियो जेब्लायबो लाखिनो इस्सा खालामो। नाथाय बेबायदि सैतानजों खाख्रबजानाय साफ्रोम सुबुंखौ इसोरा बासायनो थाखाय, इसोरा रक्षा खालामनो थाखाय जेब्लायबो नेनानै दं। फै अनलायग्रा नोंथां, नोंथाङा जुदि सैतानजों खाख्रबनानै दोनजादोंब्ला बिफा इसोरनि खाथियाव फै। नोंथांखौ सैताननिफ्राय इसोरा रक्षा खालामगोन। सैताननि खाख्रबना दोननाय जिंज्रिंफोरखौ बिफा इसोर प्रभु जिसुआ थबस्र' थबस्र' बस'गोन आरो नोंथांनि जिबनाव सान्थि आरो गोजोननायखौ बिफा इसोरा होगोन। आरो बे सान्थि गोजोननायखौ होनो थाखायनो दिनै बिफा इसोरा नोंथांखौ, आंखौ, जों बयखौबो दिनै लेंदों। प्रेज the Lord. अनलायग्रा लोगोफोर, आरो बेबायदिनो दिनै गोबां सुबुंफ्रा फाबजों खाख्रब जानानै आन्दायनानै दङ। नंगौ, जों मानसि हारिया जों फाब मावो, जों गोरोन्थि मावो, जों दाय मावो, जायनि जाहोनाव जों गावखौनो दुसि दुसि मोननानै लायो। माब्ला? जेब्ला जों फाब मावो, जेब्ला जों गोरोन्थि मावो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नाथाय इसोरा नोंथांनि फाबखौबो सुस्रानो थाखाय, नोंथांनि गासै मावनाय गासै गोरोन्थिफोरखौ, नोंथांनि फाबफोरखौ बियो क्षमा होनो जेब्लायबो इस्सा खालामो। नोंथांनि गासै गोरोन्थिफोरखौ नागारनानै बे बिफा इसोरनियाव फै, नोंथाङा गासै फाबफोरनिफ्राय गहोजानायखौ मोननो हागोन। दिनै बे फाबफोरनिफ्राय गहोजानायखौ होनो थाखाय इसोरा नोंथांखौ लेंदों। नोंथांनि जिबनाव, नोंथांनि न'खराव सान्थि आरो गोजोननायखौ होनो इसोरा दिनै लेंदों। जों दाउ बिमाखौ बयबो मिथिगौ। दाउ बिमाया गावनि फिसाखौ माबायदि जोथोन लायो ना? बे गावनि फिसाखौ माबायदि जोथोन लायो, बेसेबां आदोरै बियो गावनि फिसाखौ जोथोन लायो। जोङो मोनसे बाइबेल फरायनायनि बे समावहाय माथाइनि 23 बालाब 37 सिरियावहाय इसोरनि बाथ्राया मा बुंदों जों नायनि। बाय बुंदों, दाउ बिमाया गावनि फिसाखौ जेरै गांखंजों गोबानानै लायो, बेबादिनो आंबो गले गले गोबानानै लानो हास्थायो। प्रेज the Lord. अनलायग्रा लोगोफोर, दाउ बिमाया जेरैहाय गावनि फिसाखौ गांखंजों गोबानानै लायो, बेबायदिनो जोंनि बासायगिरि बिफा इसोर प्रभु जिसुआबो संसारनि साफ्रोम सुबुंखौनो गावनि गोथार सनानि गांखंजों आदोरै गोबानानै लानो इस्सा खालामो। प्रेज the Lord. नाय अनलायग्रा लोगोफोर, इसोरा बेसेबां दयालु इसोर, इसोरा बेसेबां अनख' इसोर। दाउ बिमाखौ जों बयबो मिथिगौ, बे गावनि फिसाखौ बेसेबां जोथोन लायो। सिख्रा बाजोनिफ्राय, नेवलायफोरनिफ्राय रक्षा खालामनो थाखाय बेयो बेसेबां साबधानै गावनि फिसाखौ जोथोन लायो। जे जे अखा हानाय समाव गावनि फिसाखौ। गांखंजों बेसेबा जोथोनै खोबनानै लायो। मानो? दाउ बिमाया गावनि फिसानि सायाव बेसेबां अन्नाय दं। अब्ला जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुआ जोंखौ अना नामा? बियो जोंखौ अनो। बियो जोंनो जिबनाव सान्थि आरो गोजोननायखौ होनो इस्सा खालामो। दा बेनिखायनो जों बे बिफा इसोरनि साफ्रोमबो फिसाफोर जानायखाय इसोरा जोंखौ लेङो। नंगौ, जोंहा गोबां दुखु, गोबां समस्या, गोबां धारणा, गोबां आनजादफोर दं। बे गासै जोंनि दिखांनो हायै बिबानफोरखौ, जोंनि समस्याफोरखौ, जोंनि दुखुफोरखौ, जोंनि आंखालफोरखौ, जोंनि बेमारजों भुगिनांनायफोरखौ गासैखौबो जों बिफा इसोरनियाव गारनांगौ। बियो बानस'गोन, बियो रुजुनगोन, बे नोंथांखौ सहाय होगोन। अनलायग्रा लोगोफोर, से पेटर 5:7 सिरियाव बुंदों, नोंसोरनि दुखु दाहानि बिबानखौ बिनि सायाव हो, मानोना बियो गासैखौबो बानस'यो। Praise the Lord. जोंनि गासै दुखु दाहानि जे बिबान, जोंनि जे समस्या, बे गासैखौबो मा बिफा इसोरनियावहाय हो, बियो बानस'गोन, बियो रुजुनगोन, नोंथांनि दिखांनो हायै बिबानखौ बियो बानस'गोन। Praise the Lord. अनलायग्रा बिदा फंबायफोर, दिनै इसोरा जों साफ्रोमखौबो लेंदों जोंनि जिबनाव गोजोननाय आरो सान्थिखौ होनो थाखाय, जोंखौ जिरायहोनो थाखाय, जोंनि जिबनाव गहोजानायखौ होनो थाखाय। बेनिखायनो फै अनलायग्रा बिदा फंबायफोर, जोंनि गासै दुखु दाहाफोरखौ जों बे बिफा इसोरनियाव गारनि, जोंनि गासै समस्याफोरखौ जोङो बे बिफा इसोरनियाव गारनि, मानोना बे बिफा इसोरा गासैखौबो बानस'गोन। आरो जों बे बिफा इसोरनि अन्नायाव जों थानि, जों बे बिफा इसोरनि बोसोनाव जों थानि, आरो जोंनि जिबनाव गोजोननाय सान्थिखौ जों बजबनानै लानि। जेरैबायदि बिफा इसोरा जोंखौ लेंदों जिउआव सान्थि आरो गोजोननायखौ होनो थाखाय, बे बिफा इसोरनि गोजोननाय आरो सान्थिखौ जोंनि जिबनाव जों बयबो बजबनानै लानि। Praise the Lord. अनलायग्रा बिदा फंबायफोर, बे समावहाय आं दिनै आंनि इसोरनि गाहाम बाथ्राखौ एसेयावनो दोनबाय। जोबनायावहाय आंनि आंगो लोगो लोगोरिफोर, आंनि बे थार जिउनि लामा इउटुब चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनि अन्नाय, सिबिनाय, गोजोननाय आरो खुलुमनायखौ फिन बयनिसिमबो खेबसे बावहरबावबाय। आरो दिनैनि आंनि जि इसोरनि गाहाम बाथ्रा, आं बेखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों, हामबायसै।